बुस्थु देखायनो दै नोंसोरनो आं लोगोफोर दाबायदोंमोन नाथाय नै बे मा बुस्थु बियो थाइजौ जानो आङो जानो लुगैदों एकदम गगा मोनगासिनो दङ ओंखायनो बेखौनो संख्रि बानलु ज्रोम होना लगायना जानो आं लोगोफोर दै नायबाय था र' लेमना लाग्रोनोसै लेमना लानानै बरिया जानोसै एकदमबारे लेमना लानोसै आङो नै लेमनोसै आङो लेमग्राया माजों माजों लेमो आंना मोजाङानो जायाखै नायनोसै लेमग्राजों माथो बिगुराव थानानै माबाया गारजाबायलै बिगुराव थाङा नै बेजों जाया र' फैदों मोनसे नै बेजों गनि र' जानो जायाखै नै बरिया थांखाया लास्रा लास्रा नै लेमग्राया मा नै borian sekali yang lihat itu nih maaf ya para ciumlah lihat dimana lagu siang try kembali nih sini jalan di hilang coba kembali jalan lagi kur borian lemah labai oke serantai berhari sih boriannya lemah baik Thailand deh hasilnya senalai nih jalan lagi perang रुखिना लानोसै रुखिग्राया फिसाद्राय जाबाय आरो नांना माने ओंखायनो एसे जों बरिया रुखिना लानोसै आं माने रुखिनानै संख्रि बानलु लगायनानै बरिया जानोसै आं रुखिना गोदैखौनो खालामबा रुखिना लाग्रोनोसै आङो हा रुखिनोसै आङो रुखिनायखौ देखायला आङो माने नै रुखिबाय आङो मिथिबाय बिराद फिसा फिसा जासिगोन आरो आंना माने रुखिनाया बिराद बांद्राय फिसा फिसा जाद्रायसिगोन आरो माने माबायानो फिसाद्राय जाबाय नालाय रुखिग्रायानो ओंखायनो फिसा फिसाद्राय जासिगोन नालाय नै माने आं दा देखायसिगोन नोंसोरनो दै माबायदि जायो माने रुखिग्रा लानोसै आं ओमफ्राय बेसे फिसा जादों बेसेबां माथो दा देखायसिगोन आं नोंसोरनो र' लोगोफोर बिदिबा गास फाइनालि आङो एकदमबारे रेडि खालामना लाबाय गासिखौबो रुखिखांबाय आङो दा आं नै मा लगायो नायदो एबार नोंथांमोना देखायना होनि आं नोंथांमोननो मोदोमफ्रु लायदों गाइस एकदमबारे आंना बाथोना मोदोमफ्रु नै एकदमबारे जा बुरजा जाखाबाय लगायनानै जानोसै आं खमथि गोथाव जागोन बे आयौ नोंसिनियाव मोनजायोना मोनजाया दा सोर सोरनि जायगायाव थाइजौ मोनजायो खिन्थाहर कमेन्टआव बिराद गोखै जागोन बायदि मोनदों Balon deh. Wow guys, masih good tuh. Dunia aja sih, dunia dia mana? Tunggu kita. Berat buram guys. Gitu-gitu plaster namun di sana. Mana? Orang saya apa? Kekejangan di mana? Arang, nah, Thailand batai, lain batai. Gokhै बुस्थुखौ माने गोखै मोनजाबासो मोजां मोनजायो आं गोदैखौ आं मालाबा जानो सुखुवा आरो सिनि होनानै जानो आं मालाबा लुगैयो आरोना आं बिदि जाया सिनि होनानै आंहा गोखै नालाय गोखै जानांगौ संख्रिजों जायो माने बिराद गोथाव खादों होमबा नोंथां गासिबो आं जाबाय थानोसै बाय बाय भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना मोजां मोनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नाजागोन बेरायनाय ब्लग भिडिअ लाबोनो गोदान गोदान बेखौ जास्ट ओरैनो सिम्पोल लाबोबाय आरोना माने बेसेबां सापर्ट मोनो नोंथांमोननि बेखौ नायनो थाखाय आङो बे भिडिअखौ आपल'ड होनाय होग्रोनाय जागोन आरो माने दा नायनोसै बेसेबां सापर्ट मोनो जुदि मोजां सापर्ट मोनोबाथ' उनावहाय आङो बिदिनो नाजानोसै मोजां मथे ब्लग लाबोनो भिडिअ बानायनो नोंथांमोननि थाखाय अके बाय बाय बिदिबा आं जानोसै बाय आङो जि बरिया बानलु गोथांखौ ओरैनो हाना होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर माबा माबि दं आरोना सिङावहाय नुला ओमफ्राय नै बेवहाय दङ संख्रि माबा माबिखौ होनोसै आङो ओमफ्राय एकदम बरिया जानोसै आंनि गाइस जा मोजां जाखादों जाखाथावनो ना हारसिंनो बानलु ज्रोम संख्रि ज्रोम होनायहा माबानोसै आङो एकदम लगायनानै जानोसै आं माने
बरियानो